लोगोफोर जुदि नोंथाङा WhatsApp बाहायोब्ला दिनैनि भिडिअ'आ नोंथांनि थाखाय जोबोद सोमोनांथाव। बेबायदि मोनसे एप्लिकेशननि बागै आं खोन्थागोन। बेखौ बाहायनायनि उनाव नोंथाङा जोबोद खुसि आरो गोजोननाय मोनगोन WhatsApp बाहायनायाव। आरो बे भिडिअ'खौ नायनायनि उनाव लोगोफोर बे भिडिअ'खौ लाइक खालाम, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो। अब्ला लोगोफोर समखौ थांगारहोआलासेनो भिडिअ'खौ जागायनोसै फै। जेरै आं खोन्थाबाय, जाय एप्लिकेशनखौ बाहायनायनि उनाव नोंथाङा WhatsApp बाहायनायाव साबसिन आरोबाव गोजोननाय मोनगोन आरो गोदान आदब सोलोंनो हागोन। नोंथाङा थारैनो फोथायगोन बे मोनसे एप्लिकेशननि सिङाव 11टा आदब मोनगोन आरो सोलोंनो हागोन। बिनि सिगां प्ले स्ट'रनिफ्राय मोनसे एप्लिकेशन डाउनल'ड खालाम। बे एप्लिकेशननि लिंकखौ भिडिअ'नि डिस्क्रिप्शनाव मोनगोन। थोंजों डाउनल'ड खालामना ला। बेखौ अपेन खालामदो। सिगाङाव बेखौ अपेन खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। बेयाव नायनो हागोन बे एप्लिकेशननि सिङाव गोबां फिचार्स दङ। होनब्ला आं गासैबो फिचार्सखौ मोनसे मोनसे खोन्थागोन। गिबि फिचार्सआ वाल्क एन्ड चाट। बेखौ माबोरै खालामनो नायदो। बेयो जोबोद मोजां आयदा। होनब्ला बेखौ क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव बे सेटिंखौ इनेबल खालाम एबा अन खालाम। बे सेटिंखौ अन खालामनायनि उनाव बेसेबांबा सोमोनांथाव जागोन। नायदो गावनि WhatsAppनि सिङाव। होनब्ला आं आंनि WhatsAppखौ अपेन खालामनोसै। अब्ला नायदो WhatsAppनि उनाव आंनि मबाइलनि केमेराया अपेन जाबाय। बेजों मा जागोन? जुदि नोंथाङा थाबायबाय थानायाव सेटिं खालामब्ला जेरावबो सौथुनाय नङा आरो रावजोंबो सौग्रावनाय नङा, एबा नोंथांनि मबाइलनि केमेराया गासैबो नुजोबगोन आरो जेबो प्रब्लेम गैयालासे मेसेज गेलेनो हागोन। बेनि उनाव लोगोफोर उननि आदबखौ एबा फिचार्सआ मा बेलाय? गुबुन मोनसे फिचार्स WhatsApp सर्टकाट। बेयाव क्लिक खालामदो आरो इनेबल एबा अन खालाम। बे सेटिंखौ अन खालामनायनि उनाव मा जागोन? जुदि नोंथाङा WhatsAppखौ अपेन खालामनो नागिरब्ला बेबायदि सोमावब्ला अपेन जागोन। दा बेयाव सोमावनायखौ नुवाखै जानो हागौ, आं स्क्रिन रेकर्ड खालामनायखाय। अब्ला नोंथाङा मबाइलखौ सोमावल', अब्लानो WhatsAppआ अपेन जागोन। बेबायदिनो गुबुन मोनसे फिचार्स, बेयो जोबोद सोमोनांथाव। बेयो जाहैबाय WhatsApp भिउज। जुदि नोंथाङा बे आदबखौ बाहायोब्ला मा जागोन? नोंथांनि मबाइलनि WhatsAppआ बन्द जागोन। रावनिबो मेसेज फैनाय नङा आरो गावनियाबो रावनियाव थांनाय नङा। बेबायदिनो नोंथाङा इन्टारनेट खुलिब्लाबो WhatsAppनि मेसेजखौ फैहोनो हायै खालामनो हागोन। बेनि उनाव गुबुन मोनसे फिचार्स, बे जाहैबाय मेसेज आनसेभ नाम्बार। होनबा नोंथाङा बुजिखाबाय जानांगौ, मबाइल नाम्बारखौ सेभ खालामालासैनो WhatsAppआव मेसेज खालामनो हागोन गोरलैयैनो। बेनि उननि फिचार्सआ WhatsApp बाबल। बे जोबोद मोजां आदब। जुदि नोंथाङा बे बाबल फिचार्सखौ अन खालामब्ला आरो सेटिं खालामनायनि उनाव आंनियाव बाबल टाइपनि फिचार्स फैबाय। लोगोफोर, बे बाबलआ जोबोद इन्टारेस्टिं। हमनानै ला नोंथांनि WhatsAppआव सोरबा माबा मोनसे मेसेज हरबाय। WhatsAppखौ अपेन खालामालायनो गोनांथि गैया। फेसबुक मेसेन्जार बायदि मेसेज फैगोन। दानिया नायनो हागोन। बेनि उनाव गुबुन मोनसे फिचार्स जाबाय WhatsApp क्लिनार। लोगोफोर, जुदि नोंथाङा WhatsApp बाहायोब्ला क्लिन खालामनायाव जोबोद जेंना जायो, मानोना WhatsAppआव गोबां जांक फाइल जानानै थायो आरो हें जानो हमो। अब्ला बे एप्लिकेशनखौ बाहायोब्ला WhatsAppखौ क्लिन खालामगोन आरो WhatsAppनि बागै हें जायोब्ला माब्लाबाबो हें जानाय नङा, मानोना गासैबो जांक फाइलआ डिलिट जाबाय। दानिया नायदो 26 MB फ्रि खालामना होबाय। अब्ला मबाइल हें जानायनिफ्राय बासायगोन। आरो बेनि गुबुन मोनसे फिचार्सआ जोबोद हेफाजाब गोनां। बेयो जाहैबाय नोंथांनि कन्टेक्ट एबा लोगोफोरनि WhatsAppनि स्टेटासखौ सेभ खालामना लानो हागोन। गुबुन मोनसे फिचार्सआ फ्रांक चाट। बेयो जोबोद जबरदस्त आदब। बेनि थाखाय फ्रांक चाट फिचार्सआव लांदो आरो एग्रि खालामदो। बिनि उनाव आरोबाव अके खालामदो। नोंथाङा एसे गोसो होदो। होनब्ला बेयाव थुनानै होदो। बेहाय नोंथाङा जिखिजाया नाम होनो हागोन। बेयो जाहैबाय लोगोफोरनो नंखाय खोन्थानो थाखाय। हमनानै ला आं मडि लिरबाय आरो आं लोगोफोरखौ ओरैनो बेजों मेसेज गेलेयो होननानै खोन्थागोन। अब्ला नोंथाङा बेयाव टेक्स्ट सेटिं खालामनो हागोन फट' सोनानै। अब्ला अके खालामदो। बिनि उनाव क्लिक खालामदो आरो मडिजों चाट खालामनो जागायदो। बेबायदिनो बे एप्लिकेशननि सिङाव जोबोद मोजां मोजां आदब एबा फिचार्स मोनगोन। बेबो मोनसे एप्लिकेशननि सिङाव बारा बुरजा MB नङा। नोंथाङा डाउनल'ड खालामनानै लानो हागोन बे एप्लिकेशनखौ। होनब्ला लोगोफोर, बे भिडिअ'खौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनानै थारैनो खोन्था।